जिउनि आगान आंनि खमफिबाय। बे खन्थाइखौ लिरदों बिथां एन बेरेमो, जायखौ बिष्णु नार्जारी होननानैबो मिथियो। बिथाङा सासे दावहारु एक्स इन्डिबिनि मावथि सोद्रोमा। नाथाय दा बिथाङा गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जोबजानानै दङ। गोरबो बिखायाव हाजासे दुखु लानानै गावनि जिउ जारिमिनजों सुजुनाय खन्थाइखौ फै जों दान्दिसे खोनासंनो। जिउनि आगान आंनि खमफिबाय, गोमाबाय जोनोमनि फारिलाइ। संसारनि आगान आंनि थुंगेबाय, संसारनि आगान आंनि थुंगेबाय। आं जाबाय लाथिख' जिउनि सासे दावबायारि। सोर खोनासंगोन आंनि जिउनि जारिमिन? गैया, गैया दिनै रावबो गैया। खोमसि दरसि बिखा बुंजासे दंमोन आंहाबो सिमां आंगोफोरखौ लानानै आलो गोजोनै गंसे सनानि न'खर दानायनि। खैफोदनि अरगें जाना खामग्लि जाबाय थायो दिनैबो आंनि बिखा बिख्लोआव। सोर आंगोनि जानानै खामानि मावगोन? सोर आंगोनि जानानै खामानि मावगोन? खामग्लिनाय अरखौ सिलिंखार जाबाय, बायफ्लेलांजोब्बाय फारि फारि आंनि सुजुनाय देराफोरा। जिउनि नाजानाय आगानफोरा लामा ससेयावनो देबोर नांबाय। सुजों हाबजाबाय आथिंनि आगान, जलांबाय अननायनि गोरा बान्दो। हालाय हाफाय नागिरना मोनासै आं जेरावबो सोरां लामा। एसेनोसै लोगोफोर, नोंथांमोनखौ आङो खावलायो बिथांखौ मान होनानै बिथांनि खन्थाइ लिरनायखौ हाजासे लाइक शेयार खालामगोन होननानै आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै। जुदि नोंथांमोनाबो खन्थाइ रायथाइ दैथायहरनो गोसो दंब्ला दैथायहरनो हागोन। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।